जोंनि जाथिया रावनिबो सिङाव थाग्रा जाथि नङा अर्थात सोरबा साधुफोरनि जों खर' बिथांमोननि आथिं दांनानै खर' दांनानै जोंनि जाथिखौ जों डेभेलप खालामनो हाया नट अनलि क्वालिटी एजुकेशन आं बे मोनसे मिसनसो सोबानो क्वालिटी पेरेन्ट्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनै गोबावनि उनाव आङो मोनसे सुबिदा लानानै मोनसे दिनै भिडिअ लाबोदों नोंथांमोननि थाखाय नैबे सोमदोन टक्स इउट्युब चेनेलनि गेजेरजों गोसो होनानै खोनासंलां दिनैहाय जोङो स्पेशल टपिक्सनि सायाव रायलायगोन अबाउट ट्राइबेल्स दा बेखौहाय बाहागो लानो जोंहा सासे मानगोनां दङ सार टार्जन गयारि एडभकेट प्लास बाक्सा डिस्ट्रिक्टनि अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथां अब्ला सिगाङावनो आङो सारखौ खुलुमग्रोबाय आरो बरायबाय गिबियावनो नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय दिनै आङो मोनसे जायगायाव हठात खैला मैला हठात आमथिखा ना मा होनो बे जायगाखौ आं बेयाव सफैदों सफैनानै आंनिनो लोगोमोन बिथाङा बिराद गोबावनिफ्राय आङो दिनैसो लोगो मोननानै बिथाङा आंखौ गावनि चेनेलाव वेलकाम खालामनानै बिथांखौ गावनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आरो लोगोसे बिनि भिउवार्सफोरनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरबाय दा बिदिनो जोंहा माखासे टपिक लादों दिनै जितु बिथाङा सासे ट्राइबेल संगठननि बा ट्राइबेल स्टुडेन्टस अर्गानाइजेसननि सासे आफादगिरि जानायलाय जों ट्राइबेल्सफोरनि सायाव माखासे थासारि आरो मा खालामलांनांगौ इयुनाव मा जागासिनो दं बेखौ जों नोंथांमोननो मिथिनो नागिरदों स' सिगाङावनो नोंथाङा सासे ट्राइबेल संगठननि बा स्टुडेन्टस अर्गानाइजेसननि दैदेनगिरि जानानै दा जोंनि आसामनि ट्राइबेल्सफोरनि थासारिखौ नोंथाङा माबायदि मोनदांथिनानै दं एबा स्टेटासा माबायदि जानानै दं गिबियावनो आं सासे बर' फिसा हिसाबै आंनि बर'नि समस्याखौ नोंथांनिसिम आङो बुंग्रोगोन बिनि उनाव आङो बेलेग गुबुननि थासारिखौ बुंगोन दा जोङो ट्राइबेल होननाय लोगो लोगो मा जाहैयो बर'आनो जाहैबाय वान अफ द लार्जेस्ट ट्राइबेल पपुलेसन अफ एन्टायार नर्थ इस्ट राइट बेबो जाय एमंग द प्लेन एरियास दा जोंनि बर'आनो एन्टायार नर्थ इस्टआव जिहेतु लार्जेस्ट पपुलेसन नालाय बेहाय जोंनि समस्याया जुदि सेन्ट्रेल बा स्टेट लेभेलाव ग्रहण जायाब्ला आदार्स ट्राइबेलनि खोथाखौ जों रायलायनानै जाया मानो दे आर भेरि माच लेस इन पपुलेसन एन्ड वी आर टेकिं द लार्जेस्ट पार्ट अफ ट्राइबेल पपुलेसन इन टार्म्स अफ द पपुलेसन पेटार्न बिनि थाखायनो दा जोंहा बर' समस्या दा प्रेजेन्ट सिनारियाव जों मा जानानै दङ बयबो रायजो राजाया मिथिगौ जोंनि स्टेटासा दा मा अबस्थायाव फैदों स्पेसियेलि दा प्रेजेन्ट गभर्नमेन्टनि सिटुवेसनाव जों एक्सुवेलि दा गोजौआव दावखोनांगौमोन खिन्थु माखासे सेक्सनाव आं नायोबा आं डिप्राइभसो नुनो मोनदों मानो होनबा जोङो मोननै एकर्डनि खोथाखौ आं बुंथ'ला दा थार्ड एकर्डआव आं मोनसे एग्जाम्पल लाबोनो नागिरदों जे बेहाय मा जादों ट्राइबेल डुवेलिं एरियासआव आं मोनसे खोथा खोनाबाय थादों जोंनि ओनसोलावबो जे मोनसे दारागाव होननाय हादान दङ बेहाय जोंनि बर'फ्रा जिहेतु गोदोनिफ्रायनो हाग्रा बंग्रायाव मैदेर जिब जुनारजों जुजिनानै जाग्रा मोनसे जाथिखा दा बेहाय मा जाहैदों दिनै बिथांमोना बेखौ इभिक्सन खालामनायनि खोनाबाय थादों इभिक्सना माबायदि स्टाइलाव बेखौथ' जों हमनो हायाखै खिन्थु एसे खोनानाय मोनदों जे जोंनि दारागाव ओनसोलाव एलिफेन्ट करिडर हिसाबै दा बेहाय मोनसे खोथा फैदों जे जों ट्राइबेल सोदोबानो जाहैबाय मा इन्डिजिनियास पिपोल बेहाय जों हाग्रा बंग्रा दंफां बे एम्फौ एनला जोङो देरबोनाय जों जाथि गतिके जोङो जाहैबाय बनान्चलाव थाग्रा नालाय जों खुनु मैदेरबो अनिस्थ' खालामा जों दाउसेन दाउला अनिस्थ' खालामा जोङो जिब जुनार गावनानै जों बनान्चल ओनसोलखौ जों धंस' खालामा बरन्स बे ओनसोलाव ट्राइबेल थांनानै थानाय माने हाग्रा बारिया गोमजोरैसो थानाय बिनि थाखायनो आं ट्राइबेल सासे नेता हिसाबै जोंनि बाक्सा जिल्लानि आफादगिरि हिसाबै आंहा स्टेट लेभेलनिसिम बेसो मेसेजआ जे जोङो मोनसे आयेन दङ जे भारतनि संबिधानाव जे राइट टु फेयार कम्पेनसेसन एन्ड ट्रेन्सपारेन्सि अफ लेन्ड एक्विजिसन रिहेबिलिटेसन अफ सेटेलमेन्ट 2013 बिनि मथे मा जेब्ला जोङो सोरबा ट्राइबेल बेक्तिखौ जों हादान बा अबेबा लामा कनस्ट्राक्सन हादानाव जों होखारनो नागिरो बिथांमोना मोनसे उचित बिनिमय बा मुल्य मोननांगौ दिनै बिथांमोनखौ इभिक्सन खालामनायनि सिगां माबा मोनसे जायगायाव हंस्थापन होग्रोनांगौ बिनि उनावसो इभिक्सन खालामनो हायो खारन बियो भारतनि संबिधानाव दंखायो बे आं सोरबा टार्जान गयारि सोरबा आंनि कलिग बा सोरबा जोंनि बर' नेता बुंनाय जाया जोंनि भारतनि संबिधानावनो बे राइट टु फेयार कम्पेनसेसन एन्ड ट्रेन्सपारेन्सि अफ लेन्ड एक्विजिसन रिहेबिलिटेसन अफ सेटेलमेन्ट एक्ट 2013 आव होनाय दंखायो बिनि थाखायनो दा आं चिराङाव फैनानै आं मोनसे खोथाखौ खोनानो मोनबावदों नोंथांनिफ्राय
जे नैबे खैला मैलामथायाव आसाम मालायाव जुदि हाबनानै दङ जोंनि बर' रायजो राजानि हाया अनेक थांदों दा बेहाय सरकारा दिनै डेभेलपमेन्ट खालामनो थांनायाव जाहाथे जोंनि बर' जनगोष्ठीनि हाया अर्थात जों वान अफ द ट्राइबेल लार्जेस्ट ट्राइबेल होनबाय थादों बिनि फेर भेलुखौ जों मोननांगोन न्याय जायखौ जोंनि हामा दा जिहेतु बे 10 लाख 15 लाख सोलिदोंबा बेखिनिखौनो मोननांगोन जों बे सोरबा 4 लाख 3 लाख होबा सरकारा बे खारन जों आयेनानो होनाय दं जों हाग्रा ओनसोलाव थांबाबो जोंखौ रिहेबिलिटेसन खालामखांनानैसो बिथांमोना होखारनो हागोन नोंखौ रिहेबिलिटेसन खालामा बिथांमोना होखारनो हाया खारन आयेनाव स्पष्ट होनाय दङ बिनिखायनो आं बुंदों जोंनि बर' बिदा फंबायफोरा कुनु आयेनाव आखाइखौ लायालासिनो दुम दाखाल खालामालासिनो जोंहा आयेन दङ पिआइएल दाखिल खालाम गभर्नमेन्ट एगेन्स्टआव फाइट खालाम जोंहा साफिसियेन्ट गोरों गोरा गथ' ओंखारबाय जोङो सब सिस्टेमखौनो जोङो आखाइजों नङा आथिंजों नङा जोंनि मेलेमजों खलमजों जोङो कर्टआव दावहा नांनानै जोङो दानि जिथु सरकारनि माखासे पलिसि बेखौ जों थोंजोङै जोङो होबथानो हानांगोन दानि थासारिफोरखौ लानानै नोंथाङा सानो नामा बे दानि जेनाखि दैदेनगिरिफोर जोंनि ट्राइबेलनि दैदेनगिरिफोरखौनो होन जायफ्रा गुबुन गुबुन बिबानाव थानानै दङ दा बिथांमोनहा मा दायथ' दं दायथ' बायदि बिथांमोना मावदोंना मावाखै बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन दानि जिथु लिडार आं नुदों गासिबो आत्महमर्पन गासिबो मा जोंखौ जों गोदो बुरन्जियाव मोनथियोमोन जे बर'आ मोनसे बिर जाथि होननानै बिर जाथि जोंखौ जोङो हिन्दुनि जिथु जेसेबांसा सिभिलाइजेसन जों फैबाय कामरुपा सिभिलाइजेसननिफ्राय कामाख्या मन्दिरनिफ्राय जिथु महाभारत जुगनिफ्राय जों नुबोबाय जे जोंनि बान राजानिफ्राय नरकासुनिफ्राय आदि दिनैसिम जोंनि बर'आ माबायदि बिरै दावहा नांनानै जोंनि नासयग्राखौ जों फेजेननानै दासिमबो थांनानै दङ दिनैनि दिनाव आंहा बिसो जोंनि लिडारफ्रा मानो आत्महर्मन खालामबाय थादों जों मिडियायाव नुबाय थादों जे मोननैबो दलनि नेता सोरनिबा खर' दांजानाय सोरनिबा आथिं दांजानाय बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा लुबैयाखै जों रावनिबो सिङाव थानो नाङा जोंनि जाथिया रावनिबो सिङाव थाग्रा जाथि नङा गोदो जों पुर्ब पुरुख जोंनि शंकरदेब बिथांनि दिननिफ्रायनो जोंखौ हाजार हाजार जोंनि जिथु सभेनिस्ट मेन्टेलिटिनि मानसिफ्रा जोंखौ गुस्लाय होनो नाजादोंमोन नाथाय दिनैसिम जोङो बर' हिसाबैनो गोग्गोमै थांनानै दं आरो दिनैनि बिगियान मुगायावथ' सारा पृथिबीखौ जों मबाइलावनो नुजोबो बे हिसाबै जों मानो लिडारफ्रा आत्महर्मन खालामनानै दङ आंनि मा बिखाफोर दानानै थांनानै था जिना हेथ' शेर की तारा जिउ बेसो दा जों जुदि हमना ला गावखौनो मालायजों आथिंजों जोखार जालाय आगदाथिं आखाइजों बुगार जालाय अबा खर'आव जों बुख्लाय जालाय जोंनि लिडारखौ बेबायदिसो नुदों मानो होनबा जोंहा मा जोंहा निजा अस्तित्व गासिबो दंजोबो जोंखौ सिनायथिनो थाखाय जों सोरनिबा मा होनो सोरबा बामोनफोरनि अर्थात सोरबा साधुफोरनि जों खर' बिथांमोननि आथिं दांनानै खर' दांनानै जोंनि जाथिखौ जों डेभेलप खालामनो हाया जोंनि जाथिखौ जों बिखाफोर दाननानै जाथिनि समस्याखौ जोङो दिनै रायजो राजा न'खर न'खर थांनानै जोंनि रियेल इस्युखौ जों बुंहैबासो जों डेभेलप जागोन खिन्थु जों सोरनिबा आथिङाव दांनानै सरन लानाय खर'आव दांनानै बेफोरबायदि नेताखौ जोंनो बर' जाथिया नाङा दा जोंनो नांगौ बिखाफोर दाननानै बर'नि जाय जाथिनि थाखाय ओंखारबोनांगोन जोंनो बेफोरबायदिखौसो नांगौ जों लाजिनाय मोनदों दा बेफोरखौ नुनानै आंबो ट्राइबेल सासे दैदेनगिरि हिसाबै आंहा बेखौनो साननाय दं जे बिथांखौदि ना बिथांमोना माबा मोनसे गाव गावनि लोगो अर्थात जे माबा मोनसे सिचुवेसन गोलैदों नामा कम्पालसन जे दिनै जों बिथांमोननि खर' दाङाबानो आथिं दाङाबानो जों जेलाव थांगोन नामा बुं रायजो राजानो नोंथांमोना रायजो राजाखौ मोजां मोनबा रायजो राजाया नोंथांमोनखौ आश्रय होगोन खिन्थु नोंथांमोना जुदि नोंथांमोननि दिनै पलिटिकेल स्टेटासखौ खिन्थु फानोबा होखारगोन रायजो राजाफ्रा इलेक्सन फैबा होखारगोन गोसोआव ला बेहाय जों रावनिबो खर' दांजानायखौ जों लुबैयाखै जोंहा जाथि दङ बेखौ जोंहा बिजिरगोन जोंहा बर' समाज दं बिभिन्न आफाद दं जों गावजों गाव रायलायलायगोन जों सोरनिबा पलिटिकेल नागपुराव थांनानै जों दिल्लीयाव थांनानै अबेबा थांनानै जों गुवाहाटियाव थांनानै बेफोरबायदि गसा गानस्लायबाय थानायखौ जों मोजां मोनाखै जोंनि ट्राइबेल हारिखौहाय जौगाहोनायाव मा दायथ' एबा नोंथाङा मा मेसेज होनो सानो बेनो ट्राइबेलाव आं दहायनो फार्स्ट होनखाबाय जे वान अफ द लार्जेस्ट पपुलेसनानो बर' आदार ट्राइबेल्स आर ट्राइबेल्स इन द नेम शेक दिनै बिथांमोना मिसिंखौ नाय बिथांमोना लेंगुवेज दं खिन्थु लिपिबो दङ खिन्थु हाउ माच दे आर स्पकेन इन आसाम
they are not maximum they speak Assamese गतिके माखासे साम सेक्सन जोंनि ट्राइबेलनि केरेक्टारिस्टिक्स गोमालांबाय बिनि गेजेराव जोंहा सनवाल बिदा फंबाय दं बिथांमोनाबो दिनै लेंगुवेज गैया लिपि गैया एसामिस रायलायो थिग बिदिनो बिथांमोननि केरेक्टारिस्टिक्स गोमालांबाय दिमासा दङ बिथांमोनाबो लिपिया दङ बाट देयार स्पिकिं पपुलेसन इज भेरि लेस जायनि थाखाय बिथांमोनखौ साग्लोबनो हायो आरो थिग बेबायदिनो जोंहा राभा दं राभामोनाबो दं बिथां लिपि गैया दा जोंहा लिपि गोनां हिसाबै जोंना 6 शेड्युलाव जितु 90 फारियाव हाबनाय मोनसे लेंगुवेज हिसाबै जोंनि बर' आरो बेजों लोगोसे जोंहा लार्जेस्ट ट्राइबेल स्पिकिंआनो जाहैबाय जोंहा बर' जों दिनै जुदि बर'आ जुदि सोरनिबा सिङाव गाख्रेबजानाय माने एन्ट्राइल ट्राइबेलानो गाख्रेबजानाय आं बिनिखायनो मोनसे खोथा जे माखासे ट्राइबेला दङब्लाबो नेमसेक बहुत ट्राइबेल दङ दिनै आसामाव दं मा गार' दङ बिदिनो गार' दं राभा दं सनवाल दं मिसिं दं लोगोसे आरो टेङाल दं दिमाल दं बर्मन दं नानानथा दङ खिन्थु खैथा जाथिया लेंगुवेज दं दिनै जोंहा साहित्य एकाडेमि मोनलायनाय लेंगुवेज जाहैबाय जोङो बोसोरै मोनबाय थायो गतिके जोंहा लिपि दं जोंहा लेंगुवेज दं गतिके बिनि थाखायनो मा जोङो ट्राइबेलनि भितराव वी आर द ब्रादार्स एन्ड रेस्ट आर आवर यांगार ब्रादार्स It doesn't mean that they are small. They are of same value, but जोङो मा जाहैबाय language दं जोंहा culture दं every side जोंहा all side जोंहा secure दंखायो बिनि थाखायनो जोङो forerunner जानांगौ ट्राइबेलनि भितराव जिहेतु जोंहानो बांसिन पपुलेसन दङ आरो अब्ला जोङो युथ लाइमोनफोरा माबायदि बाहागो लानो हायो नैबे माने हारिखौ जौगाहोनायाव दा नाय हारिनि होनायाथ' मा लिडारजोंथ' जाया जौगानाया जायो न'खरनिफ्रायनो जोंहा दिनै बर' जाथियाव स्पेशली माया जोंहा दुरबल मा इक'नमिकेलि जोंहा बिराद दुरबल जोंनि गथ'खौ जों मोजां स्कुलाव हरनो हाया फैसा थाखा गैया बर' मिडियामाव गारसोना दोनो थिग बेबायदिनो गारसोना दोनबाबो मा बर' मिडियाम आं बेखौ मिन खालामाखै सरकारि स्कुलाव हरदों गथ'आ मोनायाव फरायदों फरायाखै गुरुत्त' लायाखै बिमा बिफाया सोरबा जुमाय फानदों बिमा बिफाया जुमाय फाननानै सोरबा लोंहैदों सोरबा खामला मावहैदों गथ'आ अबेथिंबा दाउ गावहैदों अबेथिंबा एन्जर साहैदों अबेबा मार्बल गेलेदों हा बालाजों गेलेदों खिन्थु मा जोंहा फरायनायनियाव जोङो अन्तत' एटलिस्ट मोनायाव जों गथ'नि फरायनाय टाइमखौ जों एसे टाइम होनो हायोबा खारन दिनैनि आबादा मा हा हु नङा दिनैनि आबादा जाहैबाय सोलोंथाइ हिउमेन रिसोर्स जाय जाथियाव गोरों गोरा गैया बे जाथिया दिनै बैथा गैयि बायदि नावआव बैथा गैयि बायदि जायनि समाजाव नोंना इजराइल इहुदिफोरनि गेजेराव मोनसे एग्जाम्पल होनोसै सोरगिदिं बिथांमोना जायखौ जोङो होनदों मुस्लिम्सफोरजों बेंखन जानाय बाट दे आर वान अफ द स्ट्रंगेस्ट इन इक'नमिक मिलिटारि education in all aspect सोरगिदिं दिनै बिथांखौ नाख्रेबनाय कारना बेनो दिनै जोंहाबो बर'आव मा जाहैदों दिनै अभाब जादों फैसा थाखानि बिनि थाखायनो मा फरायनायखौ जों ज्राब ज्रुब गारदों आरो उन्दै बैसोआव हाबा लानाय स्पेसियेलि उन्दै बैसोआव हाबा लानायखौ बेखौ जोंनि रायजो राजा नोजोर होनांगौ मानो होनबा उन्दै बैसोआव हाबा लानाय माने मा भबिष्यतआव बे मोजां गार्जेन जानो हाया कारन बियो खामाला मावनानै जानांगोन गथ'खौ मा मोजां दैदेनबावनो बेलाय गावनो गेरेबखाबाय गथ'आ गेरेबगोन सोलोंथाइखौ जों मोजां मोननो हाया 21st सेन्चुरियाव दिनै आं बर'नि लिडारफोरखौ मोनसेल' जे जोंहा एबसुनि जिथु नेतृत्व बिथांमोना होनबाय थायो क्वालिटि इडुकेसना येस राइट क्वालिटि इडुकेसन नट अनलि क्वालिटि इडुकेसन आं बे मोनसे मिसनसो सोबानो क्वालिटि पेरेन्ट्स नांगौनो दिनै गथ'फोरा स्कुलाव थांगोन सोलोंथाइखौ मोनगोन खिन्थु न'आव बिमा बिफा जुमाय लोंनानै दुम दाबुल खालामगोन होमबा गथ'आ बबेनिफ्राय मोनो कारन योर केरेक्टार योर मिशन स्टार्ट फ्रम योर होम नोंनि न'खरनिफ्रायनो बिनि आखल आखु सोलोंथाइया गासिबो न'खरावनो कारन बिमा बिफायानो फार्स्ट फोरोंगिरि बिनि थाखाय नांगौ बिथांमोना जुदि आरो मोनसे जोंनि बर' जाथिनि थाखाय जुदि बिथांमोना मोनसे मिशन सोबावोब्ला जायखौ नों क्वालिटि पेरेन्ट्स जों गुड क्वालिटि अफ पेरेन्ट्स बर'नोबा दे विल प्रडिउस ए गुड क्वालिटि अफ सन एन्ड दिस गुड क्वालिटि अफ सन विल प्रडिउस ए गुड क्वालिटि अफ ससाइटि